गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द फंबाय आरो बिनानावमोन। बबेबा दैसा सेराव, हाजो सेराव, हाग्रा सेराव सिख्लाफोरखौ बाइक सायाव दैखांनानै लांनानै जुमाय सेरेब लोंनानै इन्जय खालामनानै सिख्लाफोरखौ फेहोनानै बबेबा लामा ससेयाव गुबुनजों भिडिअ खालामनानै हगारनानै होजा। बेनिफ्राय सेंग्राफोर बाइकखौ स्पिड सालायनानै लामा ससेयाव खुन्दायनानै थैनाय आरो सेंग्राफोरा लामा ससेयाव पुलिसजों चेकिं खालामजानानै खोमायाव सिलेन्सार पाइपखौ सोना होनानै एक्सिलेटर दाबायनानै होजानाय। फंबाय आरो बिनानावमोन, दिनैनि भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। मैया आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। सोरबा सोरबा बुंहरदों बिटिआरनि सेंग्राफोरा गावसोरखौनो जोबोद दादा, जेबो रोङा। बिसोरो बिटिआरनि सेंग्राफोर खोमायाव सिलेन्सार सोना होजानाया। बेनिफ्राय गोबां कमेन्ट हरदों, आदा बियो जोंनि गहपुरनि, बिटिआरनि नङा, गहपुरनिसोनो। अब्ला आं दा मा होनना बुंनो? फंबायमोन, फंसे बाथ्राखौ खोनासं। नोंसोरो हिउमेन राइट्सनि बागै मायबा मिथिगौ? मायबा मिथिगौ? जों बर'जों बर'ब्ला, जों मायबा मोनसे भिडिअ बानायोब्ला जोंखौ रायहरनो, कमेन्ट बक्सआव लिरनो, बबेबा साहा दखानाव थानानै, बबेयावबा जिरायनानै थानानै गोबां बाथ्रा बुंनो हायो, गोबां कमेन्ट लिरहरनो हायो, गाज्रि गाज्रि बुंनानै। नाथाय नोंसोरखौ लामा ससेयाव पुलिसा हमथानानै सिलेन्सार पाइपखौ खोमायाव सोना होनानै एक्सिलेटर दाबायनानै होजादो। फंसे बाथ्रा सोंनो हादो? हिउमेन राइट्सनि बागै मायबा मिथिगौ? मा गोरोन्थि मावनाय नोंसोरो? मा गोरोन्थि खालामनाय नोंसोरो? सिलेन्सार पाइपखौ सोलायनानै लादों, बाइकखौ साब्रेनानै होयो मानसिफोरनि सिगाङाव देखायदों। मा गोरोन्थि मावनाय? हिउमेन राइट्सनि बागै मायबा मिथिगौ नोंसोरो? मायबा मिथिगौ? जोंनि बर' समाजाव मिथिगौ, मिथिग्रा मानसि दङ, नाथाय रावबो बुजायनानै होआ, बुंनानै होआ। बेनिखायनो जों दिनैसिमबो गोबां बायदिसिना खालामजायो, जेबो बुंफिननो हाया, गल'ल' नायनानै थायो, मोसौ बायदि बुजायो। नाथाय जों बर'जों बर'ब्ला बबेयावबा साहा दखानाव थानानै सोंखारिनो, बबेबा लामायाव जिरायना थानानै कमेन्ट लिरनो, गाज्रि कमेन्ट सोंखारिनो ओरैनो हायो। आं डाइरेक्ट बुंगोन, सिदा बाथ्रा बुंगोन आं। जोंनि बर' समाजाव जाबायदि जाथाय जानायखौ जों नुनो मोनो। बेनिफ्राय सिख्लाफोर बरिया, गुड। सोरबा सासेल' सिख्लाया लोङो आं बेखौ बुङा, गोबां लोङो। गोबां फरायसा गथ', सिख्ला गथ'फोरा गोबां लोङो, आं मिथिगौ। फरायनो थाफैनाय गथ'फोराबो जमा जमा लोगो नांनानै लोङो, लोंथारो। गोबां गथ'फोरा लोङो, गोबां गथ'फोरा मोजां। बेनिखायनो सिख्ला उन्दै गथ'फोराबो बबावबा फरायनो थाहैदोंब्ला हस्टेलफोराव लोगोफोरजों लोगोखौ बासिनानै था। सिख्लाफोरनि गेजेरावबो गोबां गाज्रि थायो, जेबो फराया, कलेजाव थांगोन फैगोन, लोंगोन, बेदर एवनानै जागोन। मोजां सिख्ला गथ'आबो सोरबा सासे सानै सिख्लाजों गाज्रि जाफानो हागौ। बिसोरो रुमाव थानानै बेदर एवनानैबो लोंगोन। बेनिफ्राय मोजां फरायग्रा गथ'आबो गाज्रि जाफानो हागौ। कलेजाव थांगोन बिसोरो, बिए फरायगोन, नाथाय रिजाल्टखौ नायोब्ला गासैबो साबजेक्टआबो बेकबो जानो हागौ। बिसोरनि रिजाल्टखौ नायनो थाङोब्ला आं रोखा बुंगोन, सिदा बुंगोन, नाथाय गासैबो गथ'फोरा नङा, गोबां बिब्दि गथ' दङ। बेनिखायनो मोजां गथ'फोरा फरायनोब्ला मोजां लोगोजों लोगो जानानै फरायनांगोन। गाज्रिजों लोगो जायोब्ला गाज्रि जाफालांगोन। बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबां गथ'फोर दङ। दा बेफोरबायदि सिख्ला गथ'आ, उन्दै गथ'आ सोरबा सेंग्राजों थांनानै लोंनानै लामा दथायाव भिडिअ बानायनानै हगारजानाय, गावनि सेफटियानो गैया, गावनि लाइफनि जेबो सेफटि गैया। दिनै सोरबा गाज्रि दुथां सेंग्राफोरा मायबा मोनसे खालामनायमोनब्ला, बुथारनायमोनब्ला गाबोन गाबसिगौमोन। गाबोनो आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै बुथारबाय, उमुक लोगोजों थांदोंमोन। दिनै मा भरसा? बेनि लोगोआनो, बेनि लोगोजों थाफानायानो लोंहोनानै फेहोनानै गाज्रि खामानि मावनानै हाग्रायाव बुथारनानै गारबोगोन, दैसा सेराव गारनानै फैगोन। मा फोथायनो हागोन नोंसोरो?
मा फोथायनो हागोन? दिनै जोंनि बर' सिख्ला गथ'फोरानो गावनि सेफटिखौनो मिथिया। आं सासे सिख्ला, आं माबायदि थानांगौ? इन्डिपेन्डेन्स डे दैसा सेराव सेंग्राफोरजों थांनानै लोंहैनांगौ, रंजानांगौ। फिउचारनि बागै जेबो मिथिया। जिबनाव फिउचारनि बागै जेबो मिथिया, जेबो मावनो रोङा। दिनै फिउचाराव मा जागोन? फंबाय बिनानावमोन, आं डाइरेक्ट बुंखागोन, फरायनो गोसोब्ला, फरायनो रोंगौब्ला फरायथार, आरो फरायनो रोङाब्ला आदा खिस्रा टाइम पास खालामनानै दिनैनि दिनाव आरो फैनो गोनां दिनाव जेबो लाब जानाय नङा। नंगौ, थांना थानो थाखाय सन्माननि थाखाय मानसिनो फरायनायनि गोनांथि। नङाब्ला नोंखौ मा? दिनैनि दिनाव नोंखौ फरायनो रोङाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो नोंखौ मानसिया सन्मान होनाय नङा। बेनि थाखाय जोंनो फरायनानै गोरों जानायनिबो गोनांथि। थांना थानायाव साख्रिजोंल' नङा, मोनफ्रोमबो खामानिनि थाखाय। नाथाय नों रोङाब्ला, रोङालासिनो ओरैनो कलेजाव थांफ्लाबाय थादो, फैफ्लाबाय थादो, टाइम पास खालामदो, फैनो गोनां समाव गोदोनि मेट्रिक फेल आरो दानि मा जाखो? बिए, एमए बेखौबो रुजुजानाय जाबाय, समान जाबाय। दिनैनि बिएखौथ' गोदोनि मेट्रिक फेलजों दिनैनि बिए पासखौ रुजुजाखायो, आरो एमएखौबो रुजुनो हानाय बायदि जाबाय। आं मैयाबो बुंदों, दिनैनि दिनाव 100टा पस्ट ओंखारगोन ना 4 ग्रेडआव। जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसे मानसि जागोन मिथिबाय? मोनसे डिस्ट्रिक्टआव 20,000 25,000 जन मानसि जागोन। 100 जन पस्ट ओंखारनो गोनांब्लाबो। अब्ला नायफंबायमोन, बेवहाय मा फरायनाय जागोन? बिए पासबो जागोन, पिअ पासबो जागोन, एमए पासआबो बेवहाय होनो हागौ। दिनैनि थासारिया बेफोरबायदि जाबाय। बेनिखायनो आं बुंदों फंबायमोन, फरायनोब्ला फरायथारनांगोन, फरायाब्ला आरो गुबुन मोनसे खामानियाव नांथाबखा, नोंनि लाइफखौ दानो थाखाय। फैनो गोनाङाव बेफोरबायदि जागोन फिउचाराव। दिनै सिख्ला उन्दै गथ'फोरानो जेबो मिथिया फिउचारनि बागै। सेंग्राफोरजों बाइक सायाव थांनांगौ, लोंनांगौ, जानांगौ। गाबोननो जोंखौ सोरबा हौवाया हाबा खालामखागोन मा? बिसोरनि साननाय हनाया बेफोरबायदि। गाज्रि सिख्लाफोरनि साननाय हनाया बेफोरबायदि, जोंखौ गाबोननो सोरबा हौवाया लांखागोन, हाबा खालामखागोन, आरामसे हौवानि सायाव जाहैगोन। बिसोरनि साननाया बेफोरबायदि, बिसोरनियाव मोजां साननाय गैया। बिसोरो गावसोरो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै जानो हानाय, बा फरायनानै गिदिर जानो हानाय, नाम खामायनो हानाय, बिसोरनियाव बेफोरबायदि साननाय गैया। बिसोरनियाव मा दङ? मा दङ बिसोरनियाव? सोरबा सासे नङा सासे हौवा मानसियाथ' लांखागोन, नंगौ नङा? फिउचारनि बागै जेबो साननाय गैया। जाय गथ'फोरा फिउचारनि बागै साननाय दङ, बैसोर गथ'फोरा सिरि सिरि फरायगासिनो दङ, रुमाव जथाबनानै सिरि सिरि फरायगासिनो दङ, फिउचारनि बागै सानग्रा गथ'फोरा। बेनिखायनो आं बुंदों फंबाय बिनानावमोन, गावबा गावनि फिउचारखौ सानोब्ला मोजां फराय, आरो फरायनो हायाब्ला टाइम पास खालामनानै लाब गैया। आरो फरायनो हायाब्ला नोङो दिनैनि दिनाव सन्मानबो मोननाय नङा, आरो थाखा फैसा गैयाब्ला नोंखौ रावबो सन्मानबो होनाय नङा। जुगानो बेफोरबायदि जाखाबाय। गावनि सेफटिखौनो मिथिया सिख्ला गथ'फोरा। सोरबा गाज्रि खामानि मावनानै बुथारनायमोनब्ला गैलामोन, गाबसिगौमोन। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।